हेलो फ्रेंड्स गुड मर्निं बयनिसिमबो दुखुनांथाव बाथ्रा बेरेफुंजानि मा बुंबावनो आरो नोंथांमोननि आर'ज नांसिगौ जोंहा बिबोनां आरोना जोंहा हासबेन्डनि बिनानाव असे आरोना बिनानाव असे बेखौ जोङो हस्पिटाल लाबोनांबाय आं दा दंफैयो तेजपुर EMM हस्पिटालाव दंफैयो जोंहा बिबोनांखौ एडमिट खालामफैनांबाय दिनैहाय हठाथनो आरो दा मा जादों नोंथांमोनथ' मिथियाखै खोन्थानोसै र' दा जोङो दासो सफैदों दा फुंनि 8:30 जाबाय साराय 8:30 टाइमा बेसेखो 8:30 एसे बारबाय आरोना फुंनि जों ओरैबायदि फुङावनो ओंखारबोदों ओमफ्राय दा जोङो नेगासिनो डक्टरा 11:30 फैयोनो आरोना जोंहा डक्टर सन्जय सिं आरोना रुम गैथ'आ दा रुमाबो मोनहां आरोना एसे माखासे मानसिफ्रा रिलिज जाबा जोङो रुमखौ मोनसिगोन ओमफ्राय दा जोङो नेगासिनो आरोना नैलाय मा जादों होनबालाय एबार जानाया एसे बुंथ'बा गिदिरानो दा खोन्थाथ' आङो केबिनेट सिङाव खोन्थासिगोन आरोना बाहेरायाव दङ नालाय दा खोन्थाथ' आं दा मोनगोन रुमखौ मोनथ'वाखै आरोना जों दा नेगासिनो नायनो हागोन र' थ' डाक्टर गोदोनो खिन्थाबाय आरोना दा कभिड टेस्ट खालामग्रोनांगोन कभिड टेस्ट खालामनायनि उनावसो एडमिट खालामगोन दा नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि मोनबाय एकदम खालियानो गैयामोननो ना जि गोबाव नेनांगौ बिराद गोबाव नेबाय मा होनो डक्टरनो खोन्थाबाय दहायो ओमफ्राय दा जोङो नेयै 3टा जाबाय जोङो डक्टरनो देखायनो मोन्दों डक्टरा 11:30 फैयोमोन नालाय ओमफ्राय दिनै लेट खालामनानै डक्टरानो 12:00 फैदों मिथिबायना ओमफ्राय 12:00 देखायबाय देखायनानै ओमफ्राय रुमानो गैया नेनांबाय ओमफ्राय दा 3टायावहाय जोङो रुमखौ मोनबाय दा ओमफ्राय मानसिखौ लाबोनानै सेलेन होबाय ओमफ्राय जोंजाय सेलेन होगासिनो नै मोनाबाय सान हाबथारबाय अपारेशनाबो माला जागोन जायखिजाया एसे नेनो होदों ओमफ्राय जेब्ला लिंफैगोन अब्लानो आरोना जेब्ला लांफैगोन रेडि थाखानो होदों माने दा टाइमा जाबाय 6:38 दा लांबाय पेसेन्टखौ अपारेशन खालामसिगोन रिमा एकदम बिखाया आंहासो दुब मोनजोब्बाय गिनाया हरनि 11टा जाबाय नै दै लोङै थागासिनो नै ओरैजाय पेसेन्ट दङ अपारेशन साक्सेसफुल दहायनो जादों आरोना मानसिखौ आं खोन्थाखादों दहाय सिगाङाव नुखादोंना खैथायाव लांदों मानसिखौ लाबोनानै नुखाबाय दा नेगासिनो आरोना ओमफ्राय जेबो मोनजायाबो मोनलोङाबो बेखौ गारनानै जों बोरै जानो ओमफ्राय जोंबो जालाना गाबोनहाय लांफैगोन ना ओजोंनिफ्राय ओमफ्राय बाहाय जानोसै आरोना दा जोङो दिनै हरसेखौ सोलिनोसै तो गाइस बेनोसै भिडिअआ माने दिनै सासे लोगो फैदों जुस दंमोन लोगो फैनाय माने बेखौबो लोंथ'वाखै उनाव लोंसै र' दा हरनि 11टा जाबाय दा थेवबो हरसे उन्दुला माने सिस्टारा बेनोथ' नेबाय थानोसै माने आसानाव
मुलि लायनांगौ ना गाहायावहा गाहाय फ्ल'रावहा एकदम गाखोनाय थांलाय फैलाय एसे आथिं आखाइ साजोबलायबाय बा खनसे नङा खननै नङा खनबा सयखा नाङो मा जादों मानसिया खोन्थादो गल ब्लाडार गल ब्लाडार साराया गिदिं आंना ब्लाडार नङा गल ब्लाडार गिदिं बिख्लोआव ओमफ्राय दा बख'बाय अन्थाइआ ओरैबायदि बुरजा गुड मर्निं फ्रेन्ड्स सोरांलायबाय फुङावहाय बांद्राय भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय दा डाइरेक्ट फुङाव लाबाय आरोना दा सिखारबा सासे एडिट खालामगासिनो गाइस आं एडिट खालामनायाव बिजि माने लेपटप लाबाखै दा मबाइलावनो लागायदों आं दिनै ओरैबो मबाइलावबो सम सम बानायखायो आं एडिटखौ थेवबो बानायगोन आरोना ओमफ्राय एसे फ्रेस जानोसै ओमफ्राय साहा लोंसै ओमफ्राय जोंहानि बिफाङाबो साहा मोनलोंबायनो ओमफ्राय मेरिगल्ड बिस्कुट ओमफ्राय साहाल' मोनलांथ'गोन ओमफ्राय गैया मैयानिफ्रायनो उदै खालि बेबो ओमफ्राय जोंहाबो जों जाथ'वाखै जोंहाबो दा एसे फ्रेस जानानै जानोसै आरोना जादो दै गुदुं होनानै कुइसन सोबावनांगौ आरो मस्ला मस्लि पेकेट दैल' गोथाव हिट ना उफाय गैया जानांसिगोन ओंखामा फैगासिनो दासो दा जाबाय था होमबा बेनिफ्राय नै रिलिज होबाय 3टासोआवनो रिलिज होदों आफा ओमफ्राय नैबेयो लोमजानायनि हासबेन्ड बिसोर थांदोंमोन नालाय जोंनोबो ओंखाम लांफाबाय जाबाय ओमफ्राय लासैनो रिलिजबो होबाय ओंखारबोबाय आरो जोङो होजोंनो कार लानानै आराम लासै लाबोबाय आरोना नङाबा सागोन ना ओमफ्राय दा गोजोननाय थाबाय नोंथांमोना जोबजासिम नायबाय भिडिअखौ आरो नै बिसोर लोगोफ्राबो ओरैबायदि सापर्ट होबाय जेब्ला अपारेसन खालामो अब्लाबो थाफाबाय थादों आरो रिमल भाई जोंहा बेबो आरोना गोजोननाय थाबाय बेनोसै भिडिअआ